आजिखालि बेदर हांनायबो मोनलायलायबाय वा मा बेदर अमा बेदर खोमा सालायबो दं दा बेदर हांनाय मोनजोबबाय गासिबो वा बरियालै बरिया सालायफ्रा हास्लाबलायखायाना सालायफ्रा बांसिन डिमान्ड जायोना खोमाजों सालायजोङा ओमफ्राय बे थिंख्लिनि सिङावहाय पियासखौ मोजाङै सोनांगौ नङाबा खामथाबो ना बाहेरायाव मोजाङै लगायग्रोबाय बेनिफ्राय आराम बे थिंख्लि सिङाव हरनोसै होदो दुन्दिया नङाबा एकदम खामजोबगोन ना बेदरा ओंखायनो माने पियासखौ सिङाव एसे रोजा होनानै होग्रोनांगौ वाव हरबायना होखाबायना नोंथांमोनहा फार्स्ट लेयारावहाय पियासखौ मोजाङै होनांगौ नङाबा खामथाबजोबगोन ना बेदराव खामजोबनो हागौ एसे गोबाव संनांगोन ना जों लायलाय टाइमखौ एक घन्टाजों मोनोमोन दे बरिया माथेखाबायलै फंबाया दे मोखांखौ एसे देखायनाय एसे नोंथांमोनहा लुगैनांला एसे मोनाबो जाबाय 8टासोआनो जाबाय बेलासिनि बरिया बार खोलो खोलो बिराद गोबावनि उनावहाय दिनैहाय धीर बिलो बेरायनो फैबायलै ब्रादार मोनजों बिराद डेभेलप जाबाय नै बेदर हांनाय आजिखालि बेदर हांनायबो मोनलायलायबाय वा मा बेदर अमा बेदर खोमा सालायबो दं दा ना गैला सालाया दंना साहा दखान बा सिगांथ' बिदि गैयामोन ना सिगांथ' बिदि गैयामोन बेसे गोबाव जाखो आराय बोसोरानो जाबाय बिराद गोबाव जाबायमोन आं फैया नै बेसेबांबा बोसोरनि उनाव फैबाय बेदर हांनाय मोनजोबो बथलबो मोनो नामा बथलबो मोनो ए बथल गैया गावसो लाना फैनांगौ बा बोराय बुरि नामा नोंसोरलाय बोराय बुरि दे बरिया आयौ हानायबा खात्रा मा सोलोंना फैयाब्रा मास्टार दंमोन सासे बेंगलिमोन बेनिफ्राय सोलोंदों ना बहाबा मावदोंमोन सिगाङाव मावखानाय क'क्राझाराव बहा मावनायमोन ए ओंखायनोथ' एक्सपार्ट रोंनांगौ बरिया ओमफ्राय बे गामिनिखा दा बे गामिनिखा ना मोजां बरिया बा नै धीर बिलोआव फैयोबा जानाय लोंनायनि टेनसन गैला बेदर हांनाय मोनजोबबाय गासिबो वा बरियालै बरिया बिरथा दिनै रबार नालाय एसे मैगं दखानखौबो देखायनोसै मैगंबो फानो पियर अर्गानिक मैथा खांख्राइ लकेल जोब गासिबो धीर बिलोआव बेरायनो फैबा बायनानै लांनो हागोन आरो गामिनि मैगं मुलि होयै नङा होमबा गामिनिनो फान्थावफ्राबो नै बाजारनिफ्राय बायनानै जायोबा मुलि होनाय जोब ना बाहाय मुलि गैया खुमब्रा जालाय जोगोनार थालिर फिथाइ गोमोन थास' आथिं नै खारौ खान्दाय बिबार आजिनाय बिबार ना मैथा बाहायनो जिरखालायनायबो मोनो थास' आथिङा जिरहैनांलायलाया बिराद मानसि फैयो नामा आजिखालि मानसिफोर फैयो ना फैयो मोजाङै दिनै सानडे ना ओरैबायदि मानसि बुंजोबनाय बा अखा हानायबाबो मानसि खि मानसि सालायफ्रा हास्लाबलायखायाना सालायफ्रा बांसिन डिमान्ड जायोना खोमाजों सालायजोङा रोंबायलै बरिया ओमफ्राय मा मोनजाबावो मम' चावमिन माबा माबिबो मम' चावमिन मोनो ए फ्राइड राइस चिकेन चिल्लिबो पक'रा मम'आ दाउनि ना अमानि ना अमानानो गोथावसिन जायो फैसा गैयाबाबो प्रब्लेम गैया नै गुगोल पे अनलाइन पेमेन्ट खालामनो हायो रोंदोंब्रा बेफोरबायदि स्मार्ट जानांगौ गासिबो फेसिलिटिसफ्रा थाजोबनांगौ
बोराय बुरै मोजां जादों दखानखौ होनाया मोजां मोनलायनायमोन ना नायनानै लानायमोन फालाय बेनो मोजां मोनलायनाय सोर I love you होनगोरा Tadi sebenarnya senai nalar apa? मिन्थिया सोरबा सासेयाथ' होनगोरदों जागोन बे लाजिबाय लाजिना दा लाजिया जाबावबाय दे मोजां बिदि अनलायनानै फुरा रायजो जानांगौ आरो बिजनेसखौ फेदेरलांनांगौ बिदिनो जाबाय दुइसिना जाबाय जोंनाबो जाबाय ना नेक्स्ट एन्ट्रि फी लायो साखा खबब्रैखौ 200 जाहैदों साखा खबनैया बेसेबां लायोथाय 100 नामाथाय 100 जानो हागौ एन्ट्रि फी नङाबा हाबनो हाया मोजाङानो जादों नङाबा जानला मोनला इनडिसिप्लिन खालामलाबायोना दैनि लेभेला एसे दावखोबाय दा अखा हानायनि बोथोर ना वा मानसिफ्रा नुदों नै अखा हानायबाबो हेभि मानसि खाट्रानाक बेबस्था माथो खाट्रानाक नुबायना सेटआपखौ दिनै हरसे जासिगोन नामा बाहायनो हरसे जोबागौ मानि थाङा मेरलाखा जाग्रा जोब गोगोम मानसि आरो अखा हायाबाथ' बुंजोबगौमोनदां दिनै रबारबो जाबायना बे बोरमा बेदर ना नेपालि स्टाइलनि खोमोन हनाय वा बाहाय संगोन दा सिंख्लि जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय थायो नोंथांमोनहा ब्रादारखौ सिनायबाय जानो हागौ ब्रादारा मिथिसार नार्जारी लास्ट टाइमावहाय आं जेब्ला हियुन्डाइ एक्सटारा लन्च जादोंमोन अब्ला बे क'क्राझारनि हियुन्डाइ श'रुमाव थांनानै भिडिअ बानायहैदोंमोन ओमफ्राय ब्रादारा नै दा माबा मोनसे अफार खिन्थानो नागिरबावदों हियुन्डाइ गारिनि जायफ्रा जुदि हियुन्डाइ गारि बायोबा माने अफार दं जाहैदों दा ब्रादारा अफार खिन्थानो नागिरदों खिन्थादो ब्रादार दाथ' जेनेबा only 15 आगस्तनि थाखाय होदों आरो बिदिनो ग्रेन्ड आइटेननिफ्राय ओरैनो ग्रेन्ड आइटेनाव 35,000 डिसकाउन्ट दं आरो ग्रेन्ड आइटेनाव 35 डिसकाउन्ट ओमफ्राय i20आवबो दं 20,000 ओमफ्राय अरायाव दं ओमफ्राय दा एसे स्पेसियेलि जुदि जाय दा फैयोबा आरो जुदि लानो फैयोबा दा एसे बिदिनो एसेसरिसबो माने एसे हरनायनि माबा दं आरो अफार होगासिनो आरो दा 15 आगस्तनि थाखाय आरो only 15 आगस्तनि थाखाय बे अफारा मा तारिखसिम सोलिगोन दाथ' ओरैनो 15 आगस्त होदों मथामथि 15 तारिखसिम थानोबो हागौ बा एसे बारायनोबो हागौ बुंनो हाया आरो 15 तारिखसिमाथ' थाखागोन बेनि एसे उनावबो बारायनो हागौ आरो नङाबा बारायाबो जानो हागौ आरो माने दा नोंथांमोना खोनाबाय जुदि डिसकाउन्ट नांगौबा हियुन्डाइ गारिनिफ्राय दा राइट टाइम आरो एक्चुअली दाखालि आङो आदानो जेबो हरनो हानाय जायाखैमोन माने आर'नाइ एक्सुअली माने एसे बिजि जादोंमोन ओमफ्राय एकदम साननो हास्लाबाखैमोन आरो ओमफ्राय दिनै होनोसै दाखालि होनो हायाखै आदानो भिडिअ माबायाव दाखालि होनो हायाखैमोन दिनै होबाय आरो दिनैनि बे धीर बिलोनि पार्टिया जोंहा नै ब्रादार मिथिसारानो होदों दा जोङो इन्जय खालामसिगोन ब्रादार मोनहा एकदम प्रिपेरेसन खालामगासिनो दङ एसे देखायबावनोसै जोंहा फंबाया नै अर फोजोंनायाव बिराद बिजि अरखौ फोजोंनो नाजागासिनो दङ साल बन बा मामुलि नङा आजिखालि साल बन मोननांगौआ साल बन आरो जोंहा नै ब्रादार मोनहा पियास बेनिफ्राय सामब्राम गुफुर जिरगासिनो दङ थाम थिम खालामगासिनो दङ बे बोरमा बेदरखौहाय नैबे मारखायाव सोनानै संगोन जाहैदों मारखा मानि हानि थिंख्लि बाहाय दुन्दिया एरा बियो 15 मान्थनि हेभि एकदम गोदै एकदम गुस्थियानो सिथाबलायो 15 मास जाबाय माइब्रानि ना मानि फालाय माइब्रानि दा एकदम लकाल गोदै नंगौना नङालै गोदै माने साहानिफ्राय गोदैसिन वाव एसे साखिनायसै दे दा खोमसिबा देखायनो हानाय नङाना केमेरायाव ओंखायनो खोमसि जानायनि सिगां एसे साखिनायसै मानो होनबा टाइमथ' लाखागोन नै बोथोराबो खोमसि ना जाबाय बांद्राय नङा माइब्रानि जाहैदों 15 मास जाबायमोन जाहैदों बैसागुनि सिगां संनायमोन ओमफ्राय बैसागुआव लोङासै उनाव लोंबाय वाव ओरैबायदि गोदैसिननिफ्राय गोदैसिन नंगौ बे मिथाइनिफ्रायबो गोदैसिन मिथाइ होनायफोर बायदिसो मोनलायलायखायो गोदैयाथ' बा थेंक इउसैलै ब्रादार बिदि स्पेशल आजिखालि मोननो थांला मोनला बेखौ बायोबा 1000 सोनि बारा नंगौ वा
बरिया बरिया ओमफ्राय बे थिंख्लिनि सिङावहाय पियासखौ मोजाङै सोनांगौ नङाबा खामथाबो ना बायहेरायाव मोजाङै लगायग्रोबाय बेनिफ्राय आराम बे थिंख्लि सिङाव हरनोसै होदो दुन्दिया नङाबा एकदम खामजोबगोन ना बेदरा ओंखायनो माने पियासखौ सिङाव एसे रोजा होनानै होग्रोनांगौ वाव हरबायना होखाबायना नोंथांमोनहा फार्स्ट लेयारावहाय पियासखौ मोजाङै होनांगौ नङाबा खामथाबजोबगोन ना बेदराव खामजोबनो हागौ एसे गोबाव संनांगोन ना जों लायलाय टाइमखौ टाइमा 1 घन्टाजों मोनोमोन एबार खोबसै ना खोबसै फुरा प्रेसार कुकाराव संनाय बायदि बेखौ खोबनोसै खोबनानै नै आथाजों माथेगोन जाहाथे बार गयै बायदि बारानो जेबो माने गनो हाला आरो प्रेसार कुकाराव जेरै सङा होमबा बेबायदि बेनि रसफ्रा एकदम बायहेरायाव गगारला बाराबो माबायाबो गासिबो आरो बरिया माथेखाबायलै फंबाया दे मोखांखौ एसे देखायनाय एसे फंबायाबो एक्सपार्ट जाखाबाय जायफ्रा हाबा लागोन गोथाव गोथाव मोनजागोन फंबाया बिदिनो सङै सङै जाहोबाय थागोन सिंख्लियावहाय बोरमा बेदर दाउ बेदर अमा बेदर वाह फंबाय वाह थिखोबाय एबार अराव खायनो जासिदा बरिया अरखि दोमो दोमो जानांगौ होमबा एकदम फार्स्ट क्लास आरो मोनबायना हे जाबाय जाबाय बरिया 1 hour 20 minutes संनाय जाबाय हानि थिंख्लियाव बरिया वाह बेदरनि दैजोंनो मोननाय जाबाय बरिया बाब्रे बाव एबार होख्लायनोसै खदै गनो नाङा दे सोरबा सोरबा बिराद खदै गयोना खदै गनो नाङा दहायथ' साखिखाबाय बरिया जाखादों अमा बेदर बायदि नोंथांमोनहा लुगैनांला एसे मोनाबो जाबाय 8थासोआनो जाबाय बेलासिनि बरिया बार खोलो खोलो थेंक इउ सै मिथिसार फंबाय बे पार्टिखौ स्पन्सार खालामनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा माखासे ब्रादारमोन दंबावो दे फंबाय एसे नायहरनाय आरो औ ओमफ्राय जोंहा नै ब्रादारमोन गुड नाइट अब्ला थेंक इउ सै रायजो राजा नोंथांमोन गुड नाइट